हेलौ लोगोफोर माबोरै दङ लोगोफोर आंनि एक्सप्ल'रार इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयबो फरायलायबाय आरोना दिनैहाय भिडिअ लानानै फैबाय आरो गोबावसैमोन भिडिअ खालामैया ओमफ्राय दिनै सानबाय आं ओरैनो थाबाय थास्लायस्लाय न'आवनो मोनसे भिडिअ खालामनोसै होननानैहाय जेरावबो थांनोबो जायाखिसै लोगोफोर गोदोना सानानै दङ एसे गगा मोननानै बेनिखायनो जेबो भिडिअ लाबोनाय जायाखै आं आरो नायनो इन्टारेस्टेडबा नायलांबाय थादो लोगोफोर आंनि भिडिअखौ अननानै जोबजासे नायलांदो आरो हानायमानि शेयार खालाम लाइक खालाम कमेन्ट खालाम आरोना लोगोफोर जोंनि बिबारा हनै लोगोफोर बेखौनो खोन्थानोसै आरो आं नोंसोरनो दिनैहाय जोंनि बिबार बारिखौहाय एसे दिन्थिनोसै बेयावबो एसे दं आरो बांद्राय बुरजा नङा आरो जोंनि बिबार बारिया लोगोफोर फिसानो ओरैनो सिथ्लायाव समायनायनि थाखाय एसेल' आरोना लोगोफोर बांद्राय बुरजा गायाखै ओमफ्राय बोथिंहायबो दङ एसे बेखौ खोन्थाबाय थाला आङो बांद्राय बाराखै नालाय लोगोफोर।